नै मालाय मारामा जोंना। बियानै। बियानै फिसाजोखौ बामदों नै। Hello everyone, welcome back to the channel. This is Jaimu video creator. लोगोफोर, जोंहा दिनै माने मंगलदैयाव थांनो नागिरदों आरो ना। दाख्लै बावै आब'आ गोरलै मोनबाय नालाय, ओमफ्राय बेयाव जों थांनो मोनाखैमोन। दिनै हप्तासेनि बारा जाबाय खोमा। ओमफ्राय धनुस्कायाबो नै थांनो नागिरदों, हाम्फियाबो। चलो आगै, नायनोसै ना जोंहा ना। सोरनाव थांगोन, सोरनाव थांगोन? उनाव थ' थांसै। बाइकजोंसो थांगोन, बाइकजों थांसै। धनिस्काया बिराद बेरायनो मोनबायना। बबाव थांनो नागिरदों जोङो? खोन्थादो मामि, खोन्थाब्रा। आगै नायनो थांनो ना? नै बेयाव रुफा सना रुफा दखानाव दं जों दायो माजबादाव। ओमफ्राय दा प्रेक्टिकेल लाहानाव। आगैनो जोंहा मा लादों? रुपानि। नै रुफानि आसान लादों। सनानिबो होनो हाया जाहैबाय। रुफानि ओंखायनो आसान। रुफानि आसान। ओमफ्राय दाख्लै माला लांखाबाय। दे। ओमफ्राय दिनै आरो मालाया बोरो मालाया? मालाया बैयाव दं बेगाव दाहायो। दा खिथागोन। मोनफैबा जमा खिन्थानोसै नोंथांमोननो। नै फैफिनदों। इसिबांथ' दाम दामनि होनो हाला नालाय, बियानै फिसानो बेखौनो हैनोसै आरो बिमानै ना बियानै गोदान सासे मोनबावबाय आंहा। फैफिन नुदों, फैफिन। भकतपारायाव। रौता मोनफैबाय दा, रौता सारिआलि गोजान साबानो बिसोरना। धनिस्का, मा मेथाइ लागोन आगैनो? हा? नै जोंहा मोनफैबाय। धनिस्काया टेन्ट हनानै ओमफ्राय नै मोनफैनायखाय सिरि मोनलायलायबाय, उफ होनलायबावथारो। सिगां सिगां फैलायबावो बे मादोर। लामाया मोजां नङालै। लामाया औवासिं मोनाखै ना मोनसे? हा? औवासिं बारि मोनाखै ना मोनसे? मोनदों ओमफ्राय। गोजौ गाहाय लामाया हाखर हाला। आथिं साबोजोब्बाय आंहाबो ससे। लामायालाय बै बेसिमारिनिफ्राय ओरै हाबबोनाया मोजां ससेया ने। हामथाया सालाद। आलासि फैदों, एसे खामानि मावगासिनो आङो। इसेल' नङा, बिराद मावबाय, गोलोमफ्रुजोब्बाय। बिब' बिनानावखौ बायदिखौनो नुगोना नुवा नोंथांमोनहा कमेन्ट खालामलाय एसे सानैखौ। ओमफ्रायनि बिबाजै र'। नै मालाय मारामा जोंना। बियानै। बियानै फिसाजोखौ बामदों नै। सुबुंनि बिनानाव। जोङो सुफियानि सिगाङावहाय बिनानाव। आलासि जानो फैदोंमोन, नोंथांमोनाथ' भिडिअ नुखादोंआनो। धनिस्कानि। ओमफ्राय जोङो दिनै आलासि जाथावथावै नायथावथावै रानि गोदानखौ नायनो फैबाय आरो, नङा होमबा? सुप्रिया, सुप्रियानि बिनानाव नै कृतिकानो नामा, बेनो दुइसिन जाबाय हिनजावसाफोरा धनिस्काया दायो। बिनानाव मोनबाय। धनिस्कानि धनिस्काया बिनानाव, मोनबाय। धनिस्कानिबो। धनिस्का। नै आगै नायफैद'। ना आगैनो आसाना गानबोफैदो मामि। नों गेलेबायसो थादों। आगैनो आसाना गाननोसै। गसाया दे, गसाया देखायदोनो दे। धनिस्काया दे गस्ला हानदो। लाबोदों गस्लाखौ हानदो दे। आगैनो। दे। एसे नङा, ओरैसो। बैजोंसो दा। बे जिखौ नागिरबाय थादों। माखौ? बेखौ हगारनो खारनाव। थिन देखाय। हरनाय। हगारनो कारनाव नागिरदों। दोनाय। र' दसे थाथ', दसे थाथ' र'। आरो मोनसे थान्दा नांबावगौ। मोनबाय। आरो मोनसे, आरो माखासेया थिन देखायब्रा भिडिअआव। दे हानबावदो दे। आरो हानबावदो आगैनो लाबोनाया फ्रक। नो सुबुंनो नै बिदाया नै नाय नै। खेवलाय, बेयाव मा दं खेवलाय। नै मा दं बेयावलाय धनिस्का? खेवलाय। आरो जोब्बाय गस्लाया दंबावोमोनथ' नै गस्लाया दंबावोमोनथ' हानबावद'। बैसागु मोसानायनि। दे फुवारना देखायदो दे सुप्रिया। दे खेवदो। माथो। बेसेबां दामनिबो होफैनो हाया नालाय। मा बुस्थु बेलाय? मा बुस्थु? मोजां खुलि, मोजां खुलि, हायाव खुलिना दे। नै आसान। आसान ओमफ्राय थनिसखाना माला। वाह, माला। दे ओरै देखायदोब्रा, ओरै देखायदो, बिथिं मबाइलथिं देखाय। नै बेनो। नै। आरो जों दहायो माने भिडिअ देखायाखैमोन ना मालाखो ओमफ्राय। फैलाय आसाना, आसाना देखायदो। आसानखौल' देखायनाय जादों। दे सुप्रिया देखायहरद' आसाना। गाननो रों गानजाथ'आ। दानो गानथ'वा, उनाव गानहोगोन हो। आसानाव गानथ'जायादां। ए। गावहासो नायबाय। आरो मोनबेसे दंबावो आगैना? दे नायदो दे देखायजोबथार। फिसा दं नामा पेन आयौ। हा, मेरला मेरला मोनबेसे जाखो? नै आगै होन। आगैया। आगैनि आयौ। गानहोगोन। जाबाय आगैनि जादों। बुरजाथार। नै आगैनो जि मोजां समायखागोन ना गसाया। वा। ओइ गलम जायो, गलम जायो। इ गलांबाय फेना आयै, फिसा। थालाय दांना। ओइ खर'आव थालाव दाङा दंबावोसो दि नायजोबथार। नै फेन दंबावोसो। आगैया मेगन नायबाय। नैलाय नै। आब' फैदों ने आब'? आब' धनिस्का फैदों नै। गस्ला लाबोदों नोंना आबोथनि सिखाया। नै आगै होन। नै दोनदो नों दे, दोनदो दे, जाबाय। सोदो दे इयाव मनायाव सोदो दे। सोदो नो। र' र' आं सोगोन, हरलाय हरलाय। सुप्रियाया बिदाखौ गारबोदों। सुनसै। ना। कृतिका बुलु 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 बुलु। आगै होनलाय, देलाय रायलायलाय आगै सना होनलाय, आगै होनलाय। समान दा आगै, समान ना। आगैया हनै। समान लाय मामि आगैखौ समान दे। आयै। बेयाव खावलायाव खावलायाव सोना। दादानो होलालै, जोंहा लांसै लांसै जोंहा। आगैखौ ना। नै। होआ ना ने होखाया बेनो, जोंहा सिरि सिरि लांखुमागोन ना लांगोन लांगोन सिरि सिरि दै नों बादै। जायगायाव थाखोयो नै इयाव खोन्थागोन ना। नों लाखुमा दै। नै आगैया। सिरि सिरि दै। बेखौ लाखुमा। थाबायनो लुगैदों, थाबायनो थाबायनो लुगैदों नोङो। आयै। धनिस्काया बिनानाव मोनबाय ने? धनिस्का आगै मोनबाय ने? ओं होनलाय, हासुला जाबायनो बिमाया। हास्लाना होबाय आंनाव नै। आयै, बिमा नागिरबाय। ना हासुला होबाय। आगैया हासुलादोंलै। हो। धनिस्कानावसो खिस्लानांगौमोन, धनिस्कानाव आगैया खिस्लाना होबा। गसाया नावनो। थिं ओंख्रि संगासिनो ओंख्रि बेयावलाय मा, बेलाय मा ओंख्रि? लकेल दाउजों माजों थागोन दा ना आलु हालदैखौनो होआखै नामा? अमा बेदर लकेल ना बन सिनांदों, बन सिनांदों। जाहानि मस्लानि गैला। हाब, सान्दुं गोसायाव संबाय बाहेराव रुनाय बेमारनि। जाहानि स्टाइलानो बिदिखा संनायावसो मोनसे मोननै बिदि संनानै। इमारजेन्सि। दंखायोना। मेरला माबाया बनाबो औवानि गोजा, ओइथिं मेरला दं गोराना बना। थ' लोगोफोर, दायो जों नै ओंखाम जानोसै आरोना। मा मा ओंख्रिथाय? मैथा, मैथा साहैनाय नुबाय आं आब'खौ नै। मैथा बाथोन बेफोरजों खहाबलाबायो। ओइ मालायफ्रा अबाव बोथोरनि गिबि जाखांलांजोब्बाय। सबाय। सबाय। ओमफ्राय गैया, बेदरबो गैया जोंहा आलासिफोरनो। रानख'नो हायाखै। मा बेदर बेलाय? लकेल दाउ दङ, अमा दङ। आयौ, नायलाय आगरसो। जोंना न'नि गोजा नालाय जानला मोनला लाखायो आरो नै। थोरसियावनो जायो जोंनिया। थोरसियाबो सनानि गोजा, गिलासाबो जानोसै मा दायो। सुनो खारग'यो बेनोसै साबोनफ्राबो। नै नै दायो मालाय। जाबाय लोगोफोर। बिगुमै बिबोनां गेजेरनिया बिगुमै गेदेरसिन, ओमफ्राय ससेल' लानो होगासिनो आंखौ आदाया। ओमफ्राय नैबे गुमै गेजेर सासेया दङ गुमै दावदाया। होद, मा नामा बेलेगलाय बेना। गुमैजों दावब्रा न'आव दं बियो। माने फैयासै। खामानिया एसे बेस्थ'नो बेहा, ओमफ्राय गेजेरनिया एसे लाजिदों, लाजिनाय मोनो लोगोफोर। मालाय गुफुर गोजाथार एखेबारे आदाया खाथियाव बानलु सिफ्लेनानै जानो हाजाथारा, बिराद गोलोमफ्रुजोबो, गोलोमो सानैबो बिसालथि सानैजों बिराद गोलोमो। बेनाथ' खावलायानो गहां गहां जालायो। नै आयंआ रानजोब्बायानो जोङो। ओंखाम जायासै आया? जाबाय, एसे जाग्रोहोबाय आंहा सिगाङावनो, जोंखौ नेबाय थानो हानाय नङा होनना। दे जेबो नङा, गोथाव नंगौना नङा देलाय ओंख्रिया मा मा ओंख्रि खोन्थादो दे दे खोन्थादो। मैथा बाथोन, मैथाजों माथाय हारा हुरासो मोनजाला जोब्बाय आं। मैथा ना थुग्लिना होदों सुबुं बिबैया मालाय। ओमफ्राय माबा लकेल दाउ, ओमफ्राय सबायजों सबाय ओंख्रि सबाय। अमाखौ लाबासैसो आंनो। अ। अमा बेदर दंबावो। ओंख्रिया नाय जानानै दारि लालायना साइडआव फुगार खुमालाय बिदिनो। माथो बेलाय। दिनै गुमैया जाखाङाखै, एसे दंबावो। बिब' बिनानाव जागासिनो दा नै। मंगलदैसो जालायबाय। जोंना उदालगुरियाव बिदि मोना। मा मा ओंख्रि? माबा। लकेल दाउ। जोग्लावरि, लकेल दाउ, सिब्रु। रुनाय एसे। रुनाय मानामुनि। बेनोबा बेसेबां रस ओंखारदों। बेमारिया रुनायसो मोनजाखायो। टेस्टि मोनजादों। दा जोङो हरसिङाव थांसैलाय, दसे उनाव जाहैनोसैलाय हांमा सगाव। बार'थायाव उन्दुबानो जाबाय। दायो थांसै आरो ना, थाथ'दो आइमोना। नैबे गुमैनि बिमा बिखुनजो, आंनि आब'नि बिखुनजो, ओमफ्राय बे बिहाव, ओमफ्राय जों दा थांसै आरो ना। मोजां फराय दे सुबुं। बिगै मोनबाय सुबुङा। गुमैमोनाव थांसैलाय आरो जों दा हरसिंगायाव। थाथ' थ' धनिस्का आलासि जाथिंग्रा जाबायलै, आनै उनाव थांसैलाय ना धनिस्का। दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना, होमबा नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। जों दा हरसिंगायाव थांसैलाय, बाय बाय।